जोंनि भारत हादराव दायो जाय फिरफिलाया बिरगासिनो बेयो नैबेबादि। नाथाय मा नोंथांमोनहा मिथिगौना 1857 मायथाइयाव भारत हादरनि फिरफिलाया नैबेबादिसोमोन जेब्ला ब्रिटिशफोरा जोंनियाव सासन खालामदोंमोन। बिनिखायनो गोजौआव ब्रिटिशनि फिरफिला दंदेरो आरो 1906 मायथाइयाव भारतनि फिरफिलाया नैबेबादि जाफैबाय। गेजेराव बन्दे मातरम, गोजौआव गोथां रंजों लोगोसे फामि बिबार, गेजेराव गोमो आरो गाहायथाराव गोजा रंजों लोगोसे अखाफोर आरो सान। बिनि उनाव 1907 मायथाइयाव नैबेबादि एसे सोलायफैबाय। 1917 आव आरोबाव फिनै ब्रिटिश फ्लेगखौ लगायफिननाय जाबावबाय। बिनि उनाव 1921 आव बियो फिरफिला जाबाय भारतनि। बिनि मुंखौ गान्धी फ्लेग होननानैबो मिथिनाय जायो। गेजेरनि सावगारिया जाबाय महात्मा गान्धीनि खुन्दुं लुग्रा सोरखि। 1931 आव डाच स्वराज फ्लेग फैबाय। डिजाइनखौ एसे सोलायफैनाय जाबाय आरो जोबथारनायाव 1947 आव जेब्ला भारत हादरा उदां जाबाय अब्ला बे फिरफिलाया फैबाय। जोंनि अन्थाव बाथाव फिरफिला। बे फिरफिलाया मोनथाम समायना गाबजों बुंफबनाय। गोजौथाराव मै रं, गेजेराव गुफुर आरो गाहायाव गोथां। बे मोनथाम समायना फिरफिलानि गाब एबा रंफोराबो ओंथि दं। मै रं, बियो भारत हादरनि गोहो आरो बोलोखौ दिन्थियो। गुफुर, बियो भारत हादरनि सान्थि आरो सैथोखौ दिन्थियो। गोथां गाब, बियो भारतनि सोमखोर आबादफोरजों लोगोसे भारत हादरनि जौगानायखौ फोरमायो। आरो गेजेराव धोरोम चक्र थायो। बिनि गेजेराव 24 था लावथि थायो आरो बे 24 लावथिफोरा 24 घन्टाखौ फोरमायो। आरो बे 24 घन्टाया बेखौनो फोरमायो दि भारत हादरा 24 घन्टाफ्रोमबो गोजौ फारसे दावगालांगासिनो थादों। आरो गोबाङानो नैबे बाथ्राखौ मिथिया दि धोरोम चक्रनि 24 लावथिफोरा भारतनि सुबुंफोरनि 24 था गुनफोरखौ फोरमायो आरो बे गुनफोरा भारतनि सुबुंफोरनियाव थानो नांगौ। नैबे गासै लिस्टफोरानो बेनो: लाव, करेज, पेशेंस, peacefulness, magnanimity, goodness, faithfulness, gentleness, selflessness, self-control, self-sacrifice, truthfulness, righteousness, justice, mercy, gracefulness, humility, empathy, sympathy, spiritual knowledge, moral values, spiritual wisdom, the fear of God, faith or belief or hope. Indian Defense नि बागै बुङोब्ला इन्डियानि आर्मी, नेभि आरो एयार फर्स साफ्रोमबो गुबुन गुबुन रोखोमै सेल्युट खालामो। इन्डियान आर्मीफोरा नर्माल रोखोमनि सेल्युट खालामो। नेभिफोरा आखाइखौ गाहायजों लाना सेल्युट खालामो आरो इन्डिया एयार फर्सआ आखाइखौ गोजौ फारसे 45 डिग्री एंगलजों सेल्युट लायो। इन्डियान आर्मीनि सेल्युटखौथ' जों नर्माल बुंनो हायो। इन्डियान नेभिया गावनि आखाइखौ बिनिखायनो गाहाय फारसे लाना सेल्युट खालामो जाहाथे गावनि आखाइखौ दोनखोमानो हायो। मानोना जाहाजाव खामानि मावै मावै बिसोरनि आखाइयाव वेल ग्रीसफोरा नांना थायो। बेनिखायनो बे सेल्युट स्टाइलखौ दोननाय जादों। आरो जाय इन्डियान एयार फर्सआव दं बियो अख्रां फारसे सेल्युट खालामो। बियो बिनिखायनो बिसोरो अख्रांखौ सेल्युट खालामना रेसपेक्ट होयो। मानोना बिसोरो गोबां सम भारत हादरखौ रैखा खालामनो थाखाय अख्राङावनो थायो। आरो मा नोंथांमोना मिथिबावगौना ट्रिपल R मुभि जे दं बेवहाय 1906 मायथाइनि फ्लेगखौ बाहायनाय जादों। जुदि नोंथाङा भारत हादरखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक आरो साबस्क्राइब खालामना होदो।